बिराद गिदिर इस्यु जागोन बाबु मोनसे बेखौ दा थांनानै थानायावबो बखि जायो हाग्रामा सारा बेमार जाबाबो बखि जायोब्ला हाग्रामा सारनि उदैयाव अन्थाइ 17 बोसोर रायजोखौ थगायना जाबोनायनि फाफ दाय गैयै सुबुंफोरखौ स' बुथारनायनि फाफ खुलुमबाय लोगोफोर गोजोन बेलासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै ला बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेल फेसबुक पेजनि गेजेरजों नैबे थाम्बनेलखौ एड खालामनाय जादोंमोन बेनि सायावनो बिपिएफ हान्जानिफ्राय गोख्रों वार्निं कल रेकर्ड नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां ओमफ्राय बे नोंसिनि बड'लेण्ड बुब्लियाव बे हाग्रामा सारखौ उदैयाव अन्थाइ जानायखौ दा जेन'बा ससियेल मिडियायाव नोंसिनि बे निउज चेनेलनिफ्राय फेसबुक पेजाव माने बिराद भाइरेल गोसारदों आरो ना माने 19 बोसोर रायजो राजा जों अलरेडि निउसआव फोसावफिनबाय नोंथाङा नायबानो जाबाय रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय फाब नांदों स' फाब नांदों होनना बिदि फोसावदों बिदिथ' फोसावाखै बियो बाय मिस्टेक बै कपि पेस्ट खालामनायाव थांदों बियो लिराबा बे बोरै थाम्बनेलाव फैखो बियो कपि पेस्ट होननायखौ नोंथाङा मिथिखायो दा एसे ना बैखौ माने बेलेग पेजनिफ्राय कपि खालामदोंमोन कपि खालामनानै बैखौ जेब्ला पेस्ट खालामदों बेयाव डाइरेक्ट बै जायबा एडिटर बियो बिदि माबा खालामदों बिनि थाखाय जों अलरेडि दायो निमाहा बिनाय पस्टबो होबाय निउसबो होबाय नोंसोर बाय मिस्टेक जादों नालाय बेयो नोंसोर माबायाव फकासाव फैनानै क्लियारफिकेसन होनांगोन दै बे खोथाखौ खिन्थु जों बिपिएफ हिसाबै सहायनो हायाखै आरो इजि लायाखै जों होबाय गोरलै दासो गोरलै नायबानो जाबाय बासान नोंथाङा तारमाने सनमान दंना हाग्रामा सारा नोङो जोंबो जोंनि नोंथांनिल' नङा गासैबो बर' हारिनिनो सासे बिथाङा गेदेमा औ बेखौ जों मिथिगौ माने बेखौ माने सुजुगिरि सासे गथ'आ कपि खालामदोंमोन कपि खालामनानै ओमफ्राय पेज बै फट'नि सायाव पेज खालाम माने दा जेन'बा बे नोंसोरबोथ' मिथियोना माने नेथाया नेथा औ ओरैनो दा मा जानो नागिरदों बोथोरा रिजनेल पलिटिक्सखौ फोथांनानै लाखिनांगौ सार्थ'आवसो खामानि मावनांगौ मिथिबाय जोङो बेजोंबा बैजों बे बखिलायनायनि फोथांनाय माने जोंनिया जि मोनो बेखौ फोसावनांगौ बेयो जोंनि माबा खिन्थु बैयो कपि खालामनायावहा गासिबो कपि जादों नालाय औ बेयाव पेस्ट खालामनायाव गासिबो थालांजोबदों आरो बेखिनि बुस्थुआ अन्नानै बेयाव बाय मिस्टेक जादों नोंसोरो मिडियाया जाहैबाय पाब्लिकनि बिराद मोनसे सैथोथा खौरांखौ नोंसोरो पाब्लिकनि थाखाय फोसावदो माने बे वान साइड पलिटिक्सनि खोथाखौल' सोरखौबा बाख्नायनानै बुंनाय मानाय बेखौ दा खालाम ओमफ्राय सोरनिबा लिडारनि साजेसनाव निउसखौ सालायनो ना मिथिबाय साजेसन नङा सोरबा लिडारा मा बुङो बेखौनो जों फोरमायना होनांगौ जायोना जों आरो एक्सट्रा बानायनो हायाना बाथ्राया बिसो हाग्रामा सारा जि बुङो बेखौ जोङो देखा देखि बुंनानै होनांगोन नोंसोरो ओरैबायदि सुर लानानै बुंलायथारो बिपिएफनि मानसिफोरखौ बखिबा बे राकेशआथ' नंगौ सैथोखौनो बुंदों नोंथांमोनहा थारैनो सैथोखौनो खोनादों होनलायथारो एकदम जागोन सुर दे होमबा लालायनानै न' आं बिदिखौ माबा नायबाय थादों आं माने माबाखौ बे मिस्टेक जानायफोरखौ माबा खालामदों बिराद गिदिर इस्यु जागोन बाबु मोनसे बेखौ आरो सेकेन्ड टाइम बिदि दा खालाम बेमाराव थानाय मानसिफोरखौ जों इसोरनाव प्रेयारसो खालामनांगौ जायखि आरो लिडारानो जा बेमाराव गैया होननानैसो जोंखौ बुंहरबायना दा थांनानै थानायावबो बखि जायो हाग्रामा सारा बेमार जाबाबो बखि जायोब्ला बेथ' सुबुंनि मोनसे धोरोम जानो हायाना पलिटिक्सखौ गारनानैबाबो जोङो मानसिनि जागोन दे नोंथां बिपद समाव नोंथांनि बिदि बुंनाया बुङो गासैबो सैथोआनो सेकेन्ड टाइम बिदि दा खालाम दे नोंथांमोना रेकर्डखौ खोनाखाबाय जानांगौ बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय